लोगोफोर जा आरो लों, इन्जय खालाम सेंग्रा बैसोआव। लों लोगोफोर। गारि लालाय नामा? माथो बस लंग्रा माथो दाबो सफैयाखिसै, मा जाहोननि थाखाय बस? बावगारलांगोन ना माबाफोर दैदेनहरगोन दैदेनबा मा दैदेनमोन हांख्राया बे सम बायदिनो सौफैगोन, नाथाय खोनासं सानथ्रिफोर। अलंबारा नायल' जाल' सम्बर माहाजोननि सासेल' फिसा। बेनि फरायनाय लिरनाय धन सम्पतिखौ फारसेनिफ्राय फोजोबनानै नैबे नाख्रेब हाज'वारिया आखाइयाव जोबथा बिनि गोदनाखौ बस'नानै थै लोंगोन। नाथाय हुसियार खांख्राइ आरो मोदलाव। बस अलंबारा फैबाय हनै। मोदलाव फैनो हो, बेनि थाखाय गंसे सियार लाबोनानै दोनफै। मुद्रा खुलुमबाय, फै फै जिराय, फै जिराय अलंबार जिराय। मोदला बिथांनो बेग मोनसे लुनानै हो। ना बयबो जोंबो नंगौ। अलंबार, जों जोंनि थांखियाव आवगाय। जोंनि आखायाव 50 लाखनि रां आरो सना, 20 लाखनि ड्राग्स आरो गान्जा फैगासिनो दङ। बेवहाय जोंहा रांनि एसे आंखाल जानानै फैदों आरो बेनिनो अलंबारा 20 लाख रां होथ'नांगौ। बे बेसादफोरखौ फाननानै नोगोद सानैल'खा। रां मोनोब्ला नोंनो 50 लाख हरनाय जागोन। जागोन बस, आं राजि दं। नोंथांनि बे रावखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय। अब्लालाय मानि जिंगा? लोगोफोर, लुदो, फुरथि खालाम। मोजां जाखायो इसोरनो। सोलेरनि दैदेनखौ माबासो लाखाबावदो सिरियाल लाखाबावदो। गोख्रोंनि मुद्रा। खोब गोथाव मोनलोंदोलै बिसोरो। साना गोराना दंना गैला जाखो? इसोर गथ'फोरा मानो गसंना थायो दे सिगाङाव? साना गोराना। गसंना होबाय थादों इसे। ओइ मबाइल हमग्राफोर फैसा लानांगोन दोनदो। हाखु दाखु फैनायावनो आबैनि हासुदैयाव हासुदानो। अ। बस मोजां जायासै नामा? ना बस मोजांसो मोनदों? मुद्रा आरो मुद्रा उनाव जाहाथे नोंसोर गोरोन्थि हाबा नेक्स्ट गोरोन्थि मावोब्ला नोंसोरनो बान्था होनाय जायो। सेथि बान्थाखौ आंनो हो, आं लागोन। नोंसोर सानैबो सेथि आरो नैथि बान्थाखौ राननानै होगोन, नाथाय गोरोन्थिनि उनाव नाथाय खोनासं लोगोफोर, फैनो गोनां माला सफैयोब्ला बस आं बिदिब्ला आं गाबोन नोंथांनि आखायाव रांखौ होफैनोसै बस। आं न'सिम थांनोसै बस। दे होमब्लालाय थांदो, नाथाय रांखौ मिस खालामनो मोननाय नङा। बाय। मोजां मोजां हान्थिखौ माबायदि जे सानांगौ आं मोजाङैनो आरो गाज्रि हुदाखौ राननानै होनोबो आं रोंगौ। अलंबारनि बे रांखौ मोनोब्ला जों साब्रै राननानै लागोन। मोजां जादोंब्रा। मोनसे माने मोनसे खामानि दाननो गोनां जायोना आरो। जाखादों। एकदम दानस्रावलायनायसो नाङोमोन। गाबो। दाउ मैनानि गाबखौ दानस'नो नामा बस? मुद्रा फैनो हो दाउ मैनाखौ जागोन जागोन बस। लिरनायालाय गाज्रि जायाखैमोन। मोजां जादों। अरदाना अरदा बांद्राय खाथि नायबाबो एकदम गेदेर गेदेर नायो। आखाइयाव जलंगा लानानै मोजां अनजालि आरो मा गामि एसे खेबसे नुदों नाख्रेबनि गोसोआ गोजानफोरनि आइसक्रिम जानाय आइसक्रिम जानाय बायदि। I love you. Ice cream जानाय बायदि मोनबाय। आं रायज्लायनो गोसो गैया। अ हायनारि बर'नि मासे गोमा जानाय बुन्दा सिंह। मोजां मोजां। बिमा हायनारि लोगोफोर नोंसोर साथामबो खर' बारबाय। खबरदार। खर' बारबायसोलै आसोलनि। नोंसोरनि आखुखौ आं साबजानाय मोनाखिसै। हगार लामाया। लामायाव हानजायाव हाबनाय दाउ मैनाया बबेसिम बिरलांनो सानो? नों दासान अनजालि, नोंनि जानो खावलायो आंनि गोसोखौ गोदौ होयो आरो। जायलि जायलि खानाया आंनि बिखानि मैलाखौ सिबगार। लगाओ तालिया बजा लगाओ। नोंनि बे आखाइजों बोथिसे ओंखाम आं खुरनानै जाहोन। सानसे थिग बेबायदिनो गोमोन थाइसे थाइजौ जानो हास्थायो, अब्लाबो नोंखौ आं बे खेबनि थाखाय निमाहा लगाओ तालिया बाय अनजालि बाय। नोंनि बे गाज्रि आखुआनो सानसे लाबोगोन नोंनि खहा। नों गोसोआव ला। गोसोआव लागोन दे। रोसोमै जानाय आदारखौ माबोरै बुथुमनांगौ बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। दे सानथ्रि बेक्सि लु। लोगोफोर, बै जोंनि गोजोन थावनि थांनोसै। सेस। बिसोरनासो। दे।